बाजेले माथो मैयासो मेसेजाव आइ लाभ इउ खायलायबोनो थादोंब्रा माथो नोंखौ मोनाबा थैगोन मागोन होनलायखादोंमोन। नोंनि थिनथाला बिल्डिं लुनाया बिल्डिं लुगासिनोखा हनै माथो थिनथाला बिल्डिं लुयै जौसो फानगासिनो आंलाय आंहा रानि बायदि थानो मोनबानो जायो स्कुटि आइफन सना गासिबो मोनजोबबानो जायो। बेफोरबायदि हिनजाव थगायसुलिखौ लास्लायस्लाय सिंगेल थानायानो साबसिनलै। दा फोथाय रायजोफोर दा फोथाय सिंगेल थानायानो साबसिन। आंबो सिंगेल सानसै दिनैनिफ्राय खामानि गैयालै सिंगेलानो साबसिन। खुलुमबाय रायजोफोर, आंनि बे फिसा इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना बे फिसा इउटिउब चेनेलखौ फेदेरना होगोन होननानै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो, अनसायदो, जाहाथे नोंथांमोननि थाखाय गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायो। नोंथांमोनाबो मिथियो, नोंथांमोनजों लोगो हमलायनो हायो। दा आङो मोनसे जायगायाव थांगासिनो दं, बेखौ आं खिन्थाथ'ला। आंनि फंबाय सासे दं, आं ड्राइभ खालामदों नालाय, दा फंबाया फारियै खिन्थालांसिगोन आरो। खुलुमबाय बयनिसिमबो। जोंना थांगासिनो आदार पेटारसनजों आमथिका मिस्टार बिरफुं महिलारिनाव, माने एक्टर आरो मिस्टार बिरफुं महिलारि। बिथांनि चेनेलनि नामा बिरफुं महिलारि खोमाना, बिरफुं महिलारि। दा आंखौ लेंहरदों, गावनि मोनसे सर्ट मुभि लांगोन आरो बियो, फारि फारि लांबाय थानो नागिरदों। दा बेयाव एक्टिं खालामनो थाखाय आंखौ लेंहरदों आरो, प्लास आदा पेटारसनखौ केमेरा मेनाव लेंहरनाय जादों ना। औ, नोंथांमोना नायलांबाय थादो, जों सहैजासिम जों आवगायग्रोसै। तुलसिजरा बाजार मोनफैबाय। लामायाथ' अयथासार गाज्रिखा। नायनो हागोन नोंथांमोना माबायदि। सरकाराबो बानाया, मा खालामनांगौथाय, ओरैबायदि असाइस लामा। सानसेयाव गैयाबाबो 200-300 दाम खारो बे लामाजों। ओरैबायदि सासे मालिका गंसे 15 जनसो मालिका गंफा गारना होबानो सल्भ जाथारगौ आरोखि। बेफोरखौ बुजिनाय गैया, खालि गावसिनि पकेटनि हाबनांगौल'। लामाया गाज्रि जादों ना मा जादों बेखौथ' मिथिला। गथ'फ्रा बिराद समायना नुयो नै स्कुलाव थाङोबा। नायथावथाव आमगुरि नैबे जाहैबाय आमगुरि पुलिस स्टेसन, आमगुरि थाना, जोंनि न' खाथिनि। समायना नुथारो माथो। हाबफिनसो लुबैलाङोना उन्दै जाफिननानै। लामायाबो लामालै। नैबे जाहैबाय आमगुरि हायार सेकेन्डारि स्कुल। आं बेयावनो फरायोमोन रायजोफोर, आं बेयावनो फरायोमोन। नै बेनो जाहैबाय आमगुरि बाजार। आमगुरि बाजारा ओरै साइडजों थाबाय, लामासो आमगुरि बाजार नैबे साइडजों, बेयावनो सिङाव। ओमफ्राय आङो जोंनि न'आव थांग्रा लामाखौ आं नोंथांमोननो खिन्थानोसै। नैबे लामाजों सिदा स्ट्रेट थांबानो मोनो। बेजों सिदा स्ट्रेट 1 किल'मिटार थांबानो मोनबाय। ओमफ्राय नैबेजों आमथेखा थांबाय, राइटजों आमथेखा, ओरैहाय सिदा स्ट्रेटआव जोंनि न'जों थाङो आरोखि। सोरबा कनफिउस जानो हागौ, मा जायगानि मा जायगा जानो हागौ। जायगा चिरां डिस्ट्रिक्टनि सापागुरिजों सिदा हाग्रामा ब्रिज, दैजिं फेस्टिभेल जाग्राया, बेजों दावखोनांगौ आरो। बेजों दावखोबोनानै आमगुरि थाना, आमगुरि बाजार, नैबे लकेसनानो। आंनि नामखौथ' मिथिखायो, सोरबाफोर मिथियाब्ला पेटारसन ब्रह्म। जोंनि गामिया जाहैबाय, दा आं एड्रेस खिन्थानाया बेनो। गामिनि नामखौ मान्दारगुरि बुङो, मान्दारगुरि।
सोरबाफोर फैबायोब्ला आन्दायबायोब्ला मालाबाफोर आंनि नाम बुंबानो सोंबानो मोनथिगोन बे आमगुरि बाजार एरियायाव सोरनावबा सासेनाव सोंबानो नोंथांमोना मिथिगोन फैबायबायोब्ला आन्दायबायोब्ला आरो आंखौ लोगो हमनो लुबैदोंब्ला मालाबाफोर फैनानै सोंफैबानो जाबाय आं बिदि सोंनांगौ नामा होनना बुङो जोंनायखाय दाना खिबथा जाबायलै आनलिमिटेड रिसार्ज होला मिस कलल' हरग्रा जाबाय नामखौ बुंला र' सोरथाय बुंनांगौआ आलदा जागोन हमला जिगोन बे ना बेस्रा नै फन हरबावबाय रायजोफोर लामा गाज्रिनि थाखायनो बिराद खस्थ' मोनबोबाय मेंबोबाय संख्ल' संख्ला बारल' बुरल' गारिखौनो 10 स्पिडावल' सालायनो हायो जों दा खैला मैला मोनसै ससे मोजां मोनफैदों लामाखौ आरो खैला मैला बारनाय लोगो लोगो थ' धंस' खर'आनो गाज्रि जाखायो आं गावनि एरियाबाबो फैनो लाजियो आं फैनो बायो हाब साफा साफा सिख्लाफोरलै हनै बिसोरखौ देखायगोनसां बिनानावफोरसो गोरोन्थि जागोन सिख्लाफोर होननानै बै आंनि नाना आवग्रिबा गोरोन्थि जागोन जाखांबायबो ना मेरला मानसिया बै गोजा गाननाया आंनिलै ओमफ्राय थाङै थुङै मा जाखो बिनानावसो मिथिगौ आंनि लोगो सासेयानो जाथारदों एकदमबारे सैथो खोथा आंनि लोगोआसो गोसो सिङाव दुखु मोनसिगोन नामा खिन्थु आं नामखौ खिथाला जाखांबाय नोंथांमोना सोरबा सोरबा खैला मैलाखौ मिथिया खोमा नैबे जाहैबाय खैला मैला एबसु अफिस नैबे खैला मैला बाजार लामायाथ' ओरैसो थाङोमोन खिन्थु आङो सोरबा सोरबा मिथियाना खैला मैला होननाय खोनायो खैला मैला बिराद नामजादा नालाय ओंखायनो खैला मैलाखौ एसे दिन्थिनि आङो नैबे फुरा खैला मैला बाजार रायजोफोर खैला मैला बाजारा सुनिबार आरो मंगलबाराव जायो रायजोफोर नोंथांमोना मालाबाफोर फैबायबायोब्ला सुनिबार आरो मंगलबारखौ थांखिनानै फैबानो जाबाय मैसो बेदर ना मैसो बेदर मालाबा मोनो खिन्थु खैला मैलायाव बांद्राय माबा खालामा आरो ओमफ्राय आङो बाजार सिंजों हाबनोसै नैबे खैला मैला बाजारनि मार्केटिं माबा सेन्टार फुरा बाजार बेयो बेफोरो फिसा फिसा साहा दखान बाजार सिंनि ओमफ्राय साहा दखान मोजां मोजाङा साइडआवसो दङ बेथिं फैयाखिसै बेयाव फुरा मैगं दखान दखान माबा माबि दखान दंजोबथारो नैबे साइडजोंनि बाउन्डारि साइडजों फैबाय खैला मैला बाजार बारनाय लोगो लोगो मा जायो रायजोफोर नोंथांमोना मिथिनानै लादो आङो बे केमेरा देखायनोसै नुबाय दा लामानि कन्डिसना बिराद गोबावसै ओरैबायदि साइज लामा बुंथावजाया आरोखि दा मबाइलजोंहासो एसे प्लेन नुदों ओरैबायदि अयथासारखा बेस्रा गोबां मास्टारफोर दं साफागुरिनिफ्राय बागमारासिम फैयो ओरैबायदि खस्थ' मोनो बे साफागुरि टु बागमारा माने भुटान बर्डार बे लामा ओरैबायदि ससेल' मोजां मथा मथि 80%आनो गाज्रि 20%ल' ससे मोजां आरो बिराद गोजान थांलाय फैलाय कलेज फरायहैयो बेनिफ्रायनो सोरबा सोरबा काजलगाव बङाइगाव थांलाय फैलाय खालामो मथा मथि मा होनो खैला मैलानिफ्राय 20 किल'मिटारसो जागोन हाद्रिखौथ' दा बुंसै मोनायाव अखा हानायखायसो एसे नङाबाथ' माथो बुंबावनो दामफार जा खालामो दामफारानो खालामो समायना थारलै फाइनालि जों दा बिरफुंनि न' मोनफैबाय सारि गयबारि
माब्रै बिरफुंनि थाग्रा सालिया नै बेनो हा सिनायाखै नों बबेयाव दंमोन ए आदसा सोर दङ गाव बिरफुंनि सेपारेट जाखाबाय दा बे माखाय बिरफुंनि गावनि थाग्रा खुलि बुरैजों गावजोंनि बियो नैबे बिरफुंनि बागान रायजोफोर बिराद थाखा मोनो गय बागानाव नुवाखै बागानानो बागान बेनो जाबाय बिरफुंनि न'नि साजायनाय फुल बागान एसे साजायहांदों उनाव बांसिन साजायगोन न'खौबो कालार होथ'वाखै नालाय देनां कालार होबा बिराद मोजां साजायगोननो बिथाङा नैबे जाहैबाय माइ दोनग्रा बाख्रि बिथाङा दुगैगासिनो दङ नै दे खाथियाव लांला दे बुजोबनायसो होनबावबाय दे साफा देलाय दा एक्ट्रिसा मोनामगोनलै मोजां दुगैखा लाजिलायबावोलै लाजियाखै मारै दं मानसिफ्रा फुख्रिया नै फुख्रिया मागुर नांगौआ बिरफुंनि मागुर फिसिग्रा फुख्रिनो बेसे बुरजा दं फायलाय दङलै 20तासो दंबावो फिसा फिसासोनो जाना देरबाय देरबायलै ओइ दा जानांगौलै माब्रैसो दा जादों मानैसो नै बिरफुङा एकदमबारे स्पेसियेल ब्रेकफास्ट फैथारबाय जोंनो एकदमबारे बिराद जासिगोन बेयो नै जोंना होफैबाय एकदमबारे सोर फुदुंदों नों फुदुंना बुरै बुरैसो फुदुंदां खोमालै नायनोसै मेगिजोंसो ब्रेकफास्ट होलायबावबाय बिरफुङा थेंक इउ बिरफुं ओंखाम उखैनो जाखालामोन हनै सासेया एक्टर सासेया स्क्रिप्ट नायखोमागासिनो दङ दे जादो नोंनि जानायखौ देखायनां नोंनि जानायखौ देखायनां रायजोफोरनो मोनसे जानायलाय आंबो जानो लुबैना दे सोनाय नाय खनसे माबायदि जालायो गोथावना थावा दे गबसो गुदुंथार लासै सोजा दे सालाया दोला जानांगौ आरो बुरजा सोनाय जानाय नायनो लुबैदों ना रायजोफ्रा एक्टरा माबायदि जायो गोथावना बा दे बा हनै बहानि बिलाय लकेल ना सालानि क्रस मा नाम दोनखो रकि रकि केमेरायावनो थैबा नुगोन रकि थैनायाथ' थैखागोन थाबनो ओइ बिदि बुंनाङाब्रा एसे साइज सानसै नामा साइज सानदोंब्रा बिलाय फोरोंबा साइज दंथ' क्रस ना मोजां नुयोब्रा सिखाव फैनो हायाखै दा नै जों दायो शुटिंनि लकेसन फारसे थांगासिनो दङ लामा दिन्थिग्राया सिगाङाव नै दा बेसे गोजान थाबायहैयो जोंखौ एसे मेंहांलायबायानो गोजान जाबाय थाबायनाया आरो बेसे गोजान बिरफुं बेसे गोजान दंबावोलै खोनाबावाखै टेनसनाव दङ नै मानसिया सानहाबगासिनो नै फैथारदों खोनानाया गथ'फ्रा फैदो नोंनि थिनथाला बिल्डिं लुनाया बिल्डिं लुगासिनोखा हनै माथो थिनथाला बिल्डिं लुयै जौसो फानगासिनो दे आंलाय एक्सन बाजेलाय माथो मैयासो मेसेजाव आइ लाभ इउ थाइले मोनखादोंब्रा माथो नोंखौ मोनाबा थैगोन मागोन होनलायखादोंमोन आइफन सना एक्सन आं हारानि बायदि थानो मोनबानो जायो स्कुटि आइफन सना गासिबो मोनजोबबानो जायो बेफोरबायदि हिनजाव थगायसुलिखौ लास्लायस्लाय सिंगेल थानायानो साबसिनलै दा फोथाय रायजोफोर दा फोथाय सिंगेल थानायानो साबसिन आंबो सिंगेल सानसै दिनैनिफ्राय खामानि गैयालै सिंगेलानो साबसिन बिरफुं हान्जा मोनबाय जै बिरफुंनि हाबानि जै